लोगोफोर सावगारियाव नुनाय गेदेमा बिथांखौ जों सिनायाखै जानो हागौ, अदेबानि पिक्साराबो सिनायनो हाथाव जायाखै। आंबो कालेक्सन खालामनानै मोननाय जायाखै बिथांनि लेटेस्ट एबा क्लियार पिक्सार। दा बिथां गेदेमाखौ जों सावगारियाव सिनायाब्लाबो नाथाय मुङाव जों बयबो सिनायगौ। बिथांनि लिरनाय, बिथांनि केरेक्टार बेखौ जों बयबो मिथिगौ जानांगौ। दा नोंथांमोना गाहायै फारि बुंलांनायाव नायलांबाय थायोब्ला, खोनासंलाङोबा नोंथांमोनहा नुनो मोनगोन, बुजिनो हागोन बिथाङा सोर आरो सिनायनानै लानो हानाय जागोन। बिथाङा जाहैबाय सासे बर'नि गेदेमा लिरगिरि। बर'निल' नंला, बिथाङा भारतनिनो सासे गेदेमा लिरगिरि होननानै बिथाङा गावखौ सिनायथिनो लानो हानाय जाबाय। बिथांनि मुङानो जाहैबाय मनरन्जन लाहारी। दा अब्ला मुं खोनानाय लोगो लोगो जों बयबो सिनायनाय जाबाय। मनरन्जन लाहारी बिथां जोनोम जादोंमोन 1936 मायथाइयाव। मादार देवबारी लाहारी, फादार बासन्त कुमार लाहारी। बेनिफ्राय गामिया जादों बामोनखुरा, क'क्राझार गसाइगाव साब डिभिजननि सिङाव गोग्लैयो बामोनखुरा। बेनिफ्राय बिथांनि जिउनि खामानिया जादोंमोन लेक्सारार जादोंमोन फार्स्टआव गभर्नमेन्ट कलेज क'क्राझार। बे समाव गभर्नमेन्ट कलेज नङामोन। बेनिफ्राय लेक्सारार अबाव कलेज अफ टिचार्स इडुकेसन क'क्राझार, बाहायबो लेक्सारार जानो मोन्दोंमोन बिथाङा। बेनिफ्राय लेक्सारार बिएड कलेज धुब्रीनि। बेनिफ्राय गेस्ट लेक्सारार जादों जिइउ केम्पास क'क्राझार। जिइउनि ओंथिया जाबाय गुवाहाटी इउनिभारसिटि केम्पास। आथिखालाव बे केम्पास महरै गैला, मा जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि जाबाय, हारसिङैनो इउनिभारसिटि जाबाय। सिगाङाव नाथाय बेयो गुवाहाटी इउनिभारसिटिनि केम्पासमोन। बेनिफ्राय बिथांनि कन्ट्रिबिउसना जोबनो गैया। बिजाब महरै बिथाङा मर देन 30 बेनिबो बांसिन लिरलांदों बिजाब। गोबां बिथिङावनो खन्थाइ जानो हागौ, रायथाइ, सावरायथाइ आरो लाइसि बायदिसिना गोबां बिथिङाव बिजाब लिरनानै गालांदों। रावाबो बर'ल' नङा, इंराजि, असमिया बेफोर बिथिङाव लिरनानै गालांदों। गोबां लाइसि सुजुलांदों, गोबां लाइसियाव जोबनो गैयै लिरबिदां ओंखारलांदों। दा बिथां गेदेमाखौ जों जाय थुनलाइगिरि बिथाङाल' मिथिनो हानाय जायो। नाथाय जाय थुनलाइ फराया बा बिजाब फराया बा फरायसाफोर नङा, बिथांमोनहा बावलांबायबो जानो हागौ। बेनि थाखायनो बाहाय भिडिअ खालामनाय जादों, जाहाथे बयबो इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों एसेब्लाबो बिथांनि गुमुरखौ जों मिथिना लानो हानाय जायो आरो जाहाथे इयुनाव बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय आरोबाव थैलाङा। दा बेयाव बिजाब महरै नुदों जों माब्लाबा खन्थाइमोन बिसोरो। बेयाव डिफारेन्स मोनफा मोनफा बबे बिजाबा मा केटेगरिनि बा खन्थाइ ना रायथाइ ना सावरायथाइ बेनि सोमोन्दै बाव होनो हानाय जायाखिसै, बेनि थाखाय निमाहा बिबाय। जेखिजाया बेफोर गासिबो बिजाब आरो बेयाव होफानो हानाय जायाखै मायथाइ, बेयावबो नोंथांमोननि सायाव निमाहा बिनाय थाबाय। बुथुमनांगौआ जोबोद गोब्राब। जिखु जाया बिजाबफोरनि मुंफोरखौ बुथुमनो हादों। बाहाय माब्लाबा खन्थाइ बिजाब, माब्लाबा आरो गुबुन गुबुन खन्थाइ, बेखौ आं हानायखिनिखौ एसे खिन्थालांनो आखायाव लादों। गोदान बर' सावरायथाइ नोजोर, बेबो सावरायथाइ। आं थांफिनगोन, बे जाहैबाय सल'मोन। बर' थुनलाइनि जारिमिन, बे सावरायथाइ। थुनलाइ आरो गहेना, बेबो सावरायथाइ। फावथिना सान्थौ, सावरायथाइ। हायनामुलि सल'मा, खारलुं सल'मा, अमनाथ समनाथ सल'मा, बिमानि राव फोरोंनाय, बे खान्थि, बे फोरोंनाय। सुबुंसाखौ आं मिथिथ'वाखै, फामिखौ मिथिथ'वाखै। हिन्जाव नायनो थांनायाव, बेबो सुंद' सल', थुनफावथाइ, खिन्थिगासे थुनफावथाइ। डन कुइटसट, बे राव सोलायनाय बिजाब। बाजै, गावदां, बिसोर सुंद' सल'। सल' बिदां, सुंद' सल'नि जथाइ। बारसे बिबार सिरिनाय, सुंद' सल'। महरगिरिनि सिमां, बेखौ बुंनो हाला। आंनि बिबारखौ बुंनो हाला। बारहुंखानि उनाव, ड्रामा। गावबागाव लामा, ड्रामा। मावरि आस्रोन, बेखौ बुंनो हाला। हांमा हांसा, रांखिनि, आनारि, ड्रामा। जमखौ बुंनो हाला। दायनि सल'मा, दायनि सल'मानि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोन्दों बिथाङा। दायनि सल'मानि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोन्दों। आलायस्रि सल'मा, रेबेका सल'मा। बेनिफ्राय इंराजियाव दङ माइ भार्स,
सिंगिं डाउन द लेन्ड इन द रियल्म अफ थ बेनिफ्राय ए स्टाडि अफ बड' फक संग्स बे दंबावो बेनिफ्राय मेगाजिनाव दङ अखाफोर असम जनजाति बर' थुनलाइ आफादनिफ्राय दिहुनजानाय मोनसे बिसम्बि बेयावबो मायथाइ होनो हायाखै बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। बेनिफ्राय कन्ट्रिबिउसन टु ससाइटि समाजाव मा मा बिहोमा होलांखो बेखौ नोंथांमोना फारि फारि नायलांबा नुगोन। फार्स्ट प्रेसिडेन्ट अफ बड' राइटार्स एकाडेमि 1985 प्रेसिडेन्ट अफ बड' टेक्सट बुक प्रडाक्सन कमिटि क'क्राझाराव जाय दंमोन बे मेम्बार अफ बड' लेंगुवेज इमप्लिमेन्टेसन कमिटि क'क्राझार बेबो बेनिफ्राय दङ जेनेरेल सेक्रेटारि बड' लेंगुवेज एन्ड लिटारेचार एस'सिएसन क'क्राझार एक्जिकिउटिभ मेम्बार अफ बड' साहित्य एकाडेमि निउ दिल्ली बड' नङा एक्जिकिउटिभ मेम्बार अफ साहित्य एकाडेमि निउ दिल्ली मेम्बार अफ बड' राइटार्स मिसन मेम्बार अफ स्टाडि टीम हाफ्लं एनसि हिल्स बेनिफ्राय एनसि माने नर्थ काछार हिल्स बेखौ जों मिथिखागौ मेम्बार अफ गभार्निं बडि अफ क'क्राझार कलेज बेनिफ्राय गोबां बिथिङाव बिथाङा सोद्रोमा जानाय माबा अबा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जानाय फिसा फिसौ दंबावो बेखौ बाहाय होजोबनाय जायाखिसै। बेनिफ्राय अनारेन एवार्ड बबेनिफ्राय मा मा बान्था एबा मान मोनखो लिटारेरि एवार्ड मोनदों आसाम सरकारनिफ्राय बिष्णु राभा एवार्ड मोनदों आसाम सरकारनिफ्राय समेश्वरी ब्रह्म लिटारेरि एवार्ड जायखौ बर' थुनलाइ आफादा होयो बेनिफ्राय मोननो हादों गान्धी हिन्दुस्तानी राष्ट्र भाषा एवार्ड निउ दिल्लीनिफ्राय मोनदों साहित्य एकाडेमि एवार्ड निउ दिल्ली आरो गोबां बिथिङाव गोबां आफाद गोबां फसंथाननिफ्राय बिथाङा मान बान्था मोननो हादोंमोन बेखौ आं बाहाय होजोबनो हानाय जायाखिसै। अब्ला नोंथांमोनहा दा सिनायनो हाबाय जानांगौ मनरन्जन लाहारी बिथाङा सोर बिथांनि कन्ट्रिबिउसना मा बर' हारियाव बिथाङा मा मा मावलांखो बेखौ जोङो मिथिनो हाबाय जानो हागौ आरो जायफोर बिथांमोनहा फरायसा बा फरायखांबाय बिथांमोनहा मिथिखागौ जे मनरन्जन लाहारीनि बबेबा क्लास बबेबा थाखोआव मोनसे नङा मोनसे लिरबिदां जों फरायनो मोनथारदों बिथांनि मुंखौ जों मोनबोखांखानाय नाथाय बिथांनि माबा मोनसेखौ मिथियाखैमोन जानो हागौ दिनै नाथाय जों मिथिनो मोनबाय जानांगौ आं सानदों। बेनि थाखाय भिडिअ'आ नोंथांनो मोजां जादोंब्ला लाइक जायाखैबा डिसलाइक बेखौ आं खावलायबाय आरो जाहाथे नोंथाङा बेफोरबादि भिडिअ' खालामनायाव आंखौ थुलुंगा होयो बेनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो जेब्लाबो आंनि भिडिअ'फोरखौ नोंथाङा नायग्रा जानानै थागोन बेखौ आसा खालामो। गोजोन्थों एसेनोसै।